खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं बाक्सा जिल्लानि सुबनखाता सनापुर फोनांजाबनाय लामायाव रायजोफोरा गावसोरनो रां खरसा खालामनानै गावसोरनि लामाफोराव कालभार्ट बसायनानै लादों। बिटिआर सरखारनि खुंनाय समा 4 बोसोर आबुं जानो 6 दानल'सै, अब्लाबो बे गामियाव कालभार्ट गंसेबो होनो हायाखै बिटिआर सरखारा होननानै अजद दिखांदों बै गामिनि सासे सांग्रां सुबुङा। बिनिखायनो रायजोनि सुबुंफोरा रां खरसा खालामनानै कालभार्ट बसायनानै लादों होनना बे सुबुङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुखुयै फोरमायदों। नैथि रादाबाव दं भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि संगालिफोरा मैया सनिबाराव नगावआव घुस लाबाय थानाय समाव सानै आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेडनि मावफारियाफोरखौ मोगा-मोगि हमदों। खौरां मोननाय बायदिब्ला मिन्टु बरा आरो भास्कर जयति शर्मा मुंनि सानै दायनिगिरिफोरा सामागुरि एसएफ महकुमा मावख'आव खामानि मावदोंमोन आरो मोब्लिब बाइपास फोनांजाबनायनि बेरेखायै जुरिमाना होनायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय सासे बाहायगिरिनिफ्राय 7,000 रां लादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला सासे थिखायारि मावथि मिन्टु बराखौ भिजिलेन्स हान्जाया घुस लाबाय थानाय समाव मोगा-मोगि हमदोंमोन आरो मिटार रिडार भास्कर जयति शर्माखौ बरानि अजदनि उनाव नगावनि बरगाट ओनसोलनिफ्राय हमनाय जादों। थामथि रादाबाव दं 34 बोसोर बैसोनि एम प्रकाश उर्फ अंखरफाया रागा जोंनानै उन्दै हिनजावसानि हाबाखौ दोनथ'नायनि थाखाय रागा जोंनानै सासे सिख्लासाखौ खर' दानस'दों। मिथिनो मोन्दोंदि 36 घन्टानि उनाव कर्नाटकनि कटागु पुलिसआ मैया सुनिबारनि फुङाव समारपेट तालुकनि गरावले गामिनि साखाथिनिफ्राय बिखौ खायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला बियो आरोबाव खर' दानस'जानायनि बिब'खौबो गावनि सिलाइजों गावथारनो नाजागासिनो दंमोन। ब्रैथि रादाबाव दं दिनै थामहिनबा 12 मेआव क'क्राझार आरो चिराङाव गिलु-बालु अखा आरो बारहुंखा जागोन होनना फोसावदों बोथोर बिगियाना। खौरां मोननाय बायदिब्ला बे गिलु-बालु बारहुंखाया घन्टासेयावनो 40 निफ्राय 50 किल'मिटार गोख्रैथिजों फैनो हागौ, लोगोसे सार अन्थाइबो फैफानो हागौ होनना फोरमायबावदों। बेनिखायनो क'क्राझार आरो चिरांनि सुबुंफोरखौ गोजानाव दावबायनायखौ बादा होदों जायगानि खुंथायआ। बाथि रादाबाव दं बिहु फोरबोनि गेजेराव आसामनि तिनसुकिया जिल्लानि सिङाव थानाय दिब्बैयाव मोनसे बिहु हारिमुआरि हाबाफारिनि समाव मोनसे मुगैथाव जाथाय जादोंमोन, जेराव सानै लाइमोनफोरा सासे लाइमोन आइजोखौ आथोनारि गाग्लोबनायनि अजद सिखांदों। सुलुंनि बायदिब्ला बे मुगैथाव जाथाया थांनाय 21 एप्रिलाव जादोंमोन, जेब्ला गाग्लोबजाग्राया बरजाननि मोनसे हारिमुआरि हाबाफारियाव थांदोंमोन। अजद होनाय बायदिब्ला बिथांजोखौ सानै सेंग्राफोरा गावसोरनि बाइकजों गुबुन जायगायाव लांदोंमोन आरो जर-जुलुम माखासे फेग्रा मुवाफोर जाहोदोंमोन। बेनि उनाव दायनिगिरिया बिथांजोखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन, जायखौ मावखांनायनि उनाव दायनिगिरिया गाग्लोबजाग्राखौ बिथांजोनि न' खाथियाव गारना थांदोंमोन आरो ओंखारलांदोंमन। बेनि उनाव दायनिगिरिया जाथायखौ रावनोबो खोन्थानाङा होनना हुमखि होदोंमोन। जेब्ला जायगानि सुबुंफोरा बिथांजोखौ दायनिगिरिनि बेरेखायै अजद होनो थाखाय थुलुंगा होदोंमोन, अब्ला गाग्लोबजाग्रा हिनजावसाया अजद होजानाय आथोनारि गाग्लोबनायनि सोमोन्दोआव मोनसे मावख'आरि गसर थिसननो थाखाय मैया दिब्बै पुलिस थानासिम थांदों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।